मा खालामदो मा जादो थालिरनि फिथा बनायनाय सुबे फुङाव नांदों थालिरनि फिथा बनायदों गाइखेर गोथां इयो फ्रिजाव दोननाय गाइखेर गोथांखौनो मारै जागोन गाइखेर गोथाङा गेस खालामनानै लोंनो हायोबा स्रिम लायो बेयावनो आं गोरै लायो आं रोंगौफोरगा नों गोरै अजि दे इफोरखौ आं लायानोखा गावसो लायो मोदोमसो मालाय होनदों भिडिअ नायनायफोरा माखाथ' मिथिगोन मोदोमसुलाथ' मोनखादों आं खादा बे मबाइलाव मोदोमसुलाबो मोनगोरा आं मानसियानो गुफुरखा साफा गारबायबा क्रिम लालायनांगौ नै लोगोफोर जोंहा फ्रिजा नै जौ बिदैखौ सुना दोननानै गब्लं खालामनायथिं गोरलै जुनानै दसेनो फ्रिजखौनो लेथ्रा खालामजोबदो सासेया मोनामजोबदो गथाय नै बेखौ सोरहाबा साख्रि मोननायनि हरदो मा साख्रि मोनदो सोरलाया माबा मोनदो इन्जिनियार साख्रि मोनदो दखानि आरो जोंहा रासन जानाय दखानि आरो सोरलाया साख्रि मोननायनि ओमफ्राय साख्रि मोनदों मिथाइ सिथाइ जाहोना आं ओरैनो मोजां खालामदों मालाय बायना हरगोन दं मोनबानि मोनथामसो जानानो आं मोनजादोंहा मोननै दोङो नों जानाङा नों गोदै खम जा बेयाव मैगं भुर्ति जाबाय बेयाव नै बेखिनिया नांगौ बुस्थुल' नै बानलु लोगोफोर जाकुदल' थांबाय स्कुलाव ओमफ्राय नै बेबो दा थांसिगोन नास्ता जाखांनानै बेनिफ्राय आरो नै आं दा खोनासंगासिनो दा बिसोर फैनायाव लासै गाबबाय थासिगोन आरो टिभिया मानो होनबा इसोर थांबाथाय रुमा हारसिं जाजोबोना गिनाय मोनो ओंखायनो सिरि जाना थानायखाय टिभिखौ लगायना दोनो आरो एकदम भलिउम बारा होनानै जाबाय लोगोफोर सानदु जाफायदो फुंनि ओमफ्राय नै जि सुना होनायखौबो लामना होखाबाय एसे सानदु जानोसै जानानै थांसै लोगोफोर सानजौफुंनि 12ता जासिगोन जाकुदल' फैसिगोन लायनो थांनि बस वाले अंकल बोल रहे थे कि हम यही वाली बस में जाएंगे क्योंकि मैं बड़ा हो गया हूँ अच्छा बस वाले अंकल बोल रहा था हाँ यही बात है ड्राइवर अंकल दे दो बैग दे दो कुद्दुखौ लानानै फैबाय आथिं आखाइ सुनो खारखाबाय बियो फैनानै स्कूल में क्या पढ़ाई किया आज मैंने इंग्लिश लिखा इंग्लिश में क्या लिखा दिस इज अ बस नहीं मेरा दिस इज अ स्कूल बस तो इंग्लिश का कॉपी क्यों नहीं लेके आए क्योंकि वो सर बहुत टाइम लगा रहा था फोन देखने में फोन देख रहा था क्या हाँ वो मैं क्या करूँ मास्टारानो मबाइल नायनानै बैखौनो हरनो बावगारबाय माने चेक खालामाखै आरो चेक खालामैखौ गारनानै फैबाय आरो इंलिशनि कपिखौ लाना फैबाय दिनै लोगोफोर नै फायग्रा गथ'नो ओंखाम होखाबाय माने फैनाय लाबनायखि माने इखौ ओंखाम होखायो आरो मानो होनबा टिफिनथ' हरो देसनाय टिफिन हरबाबो माने टिफिन हरनाबो आरो गेलेसोना फैयोना स्कुलाव उखैखानाबो फैयो आरोना आरो फुङाव थांनो समाव जेबो जाना थाङा गाइखेर आथाल' लोंनानै थाङो ओंखामखौ होखाबाय नै जोंहा द्राम लालायनो गोनां जादों लोगोफोर न' सिङाव मानो होनबा न'नै जाबाय नालाय दै इउज खालामनाया थ' बिनिखायनो द्राम मोनसे भितराव दोननो गोनां जाखायो मानो होनबा दैया जोब्बाय थायो आरोना बेनि थाखायनो न' सिङाव द्राम लानो गोनां जादों आरो नैले लोगोफोर आंनि बियारा नैबे मा माइब्रा अरे फुल मोनसन नों लोंनानै दै लखबनानै दोना मादो मा फेन खुलायदो हा लोंदो नामा अरे फुल मोन मागोदे रानना थाखो बियो हा माबा लोगोफोर बेबा बियारानो माबा बेफ्रुइनो आरोना बेरोथ' र' बियार माने नैबे लोगोफोर जखाय बिदै जखाय ना मा होनना बुङो बेखौ उफ्रैनि बिदै लोगोफोर उफ्रैनिफ्राय आइया माने माइब्रा ओंखामखौ संनानै एकदम रोसि दिहुननो हरदो इमान गोदै माने बुंनाङा आरो थ' जानि बुरिया एकदम नुनानै लोंनो लुगैदों आरो आं गोदै होनना बुंनायखौ इबो लोंनो लुगैदों लोंखामादों सिगां मानसिया हा लोङाखै पाक्का लोंदो नोङो गावानो
लोगोफोर बियो गावनो फैनायावनो माबा बेफ्रुयोनानै सुफ्लुंनो लाना फैदोलै बथलजोंनो फिनदो सुफ्लुंनो लाना फैदो आरो एक्चुअली मा लोगोफोर बेनिफ्राय फैनायावनो नास्ताबनायावनो इसिनि गोलैना थाबोबाय बियो एक्चुअली लोगोफोर मा माबायाव उफ्रि बायदिया गेस जायो आरो गेस जानानै धुम बेरो एकदम टाइटबा थ' आं मा खालामदो इखो नै लोगोफोर गरं सुफ्लंना दोनदो आरो नैथि फिसा गरं मोनसे सुफ्लंना दोनदो बे गरंथि बारा ओंखारो आरो बारा ओंखारबा माने बेरनो हालिया माने जानि बाबायाबो आर्मियावबो ना आग्ला थारमाने आग्ला माने लोगोफोरा लाना फै आंनोबो जखाय बिदि लोगोफोरा बयबो लोंनो लुगैयोना बयबो बियोमोन थ' बाबायाबो लांदोंमोननो बेबायदि लांनानै एकदम धाकोनखौ टाइट खालामनानै लांदोंनो नङा बथलाव टाइट खालामना लांबायनो एकदम लाइन मोननानै जिथिया खुलिनो नामायो थाव बेरनो सला तला गथाय लेथ्रानो मुलुग खाथिया नै इनिखाय आंखौ बाबाया रायदोंमोन नों लांनाङा लांना बेरनांगोन होननानै बेनि उनाव आं आरो सैथानना बथलाव एकदम फिसा हल खालामना दोनदो बार ओंखारो आरो गेस ओंखारबा माने बेरलिया आरो बेसे दिन दोननो थाबाय हागोन आरो बेबायदिनो बिराद गोदै लोगोफोर माने बुंनाङा आरो आं साहाबखौ बुंदों बेसेनि 1000 थाखानि होनना बुंदों आं 1000 थाखानि बियार लाबोदो सारना बा मा 1000 थाखानि बियारलै आं लकेल बुस्थु लोङा होनना बुंदों खेबसे लोंना लाबाना बास बिबाय थानाय जागोन इनशाल्लाह बा बरिया नैलै आइया माबा उरलि बायसो दोनो खिथिहरबाय दों आंनो नै फनाव wah boriya anda muni pada labda Rungnya ni, sani, apa ni, khatara ni lah ni. besang lanai oh Apa, sari so bida. besang kenai Apa, una lah, apa ida gang ni ida soy so khatso bida uno. iya tambah lah sih burung zai balai To gudung. oh Ida zem na hanggan gudung no singau. oh Thang balang pagara, dia thang no ni na thang ban. oh लोगोफोर नै जोंहा फ्रिज दोननाय जायगाखौ सोलायनो नागिरदों आरो ना मानो होनबा मैयायो लाइटआ बोरैबा सर्ट जानानै फ्रिजनि नै साइडथिंनि दांनो हायाखै बडियाव सर्ट जानाय बायदि जादों ओमफ्राय दा गुग्लुआबो फ्रिजखौ दांबाय थायो नायबाय थायो खुलिनानै ओंखायनो एसे गिदो आरो ना गिनानै म'आव दोनगोन म'आव मागोन थ' दा जायगा नागिरगासिनो बहा दोनगोन बहा मागोन माने मिलायाखै जायगाया थ' बेखौनो नागिरगासिनो बहा एसे प्लाग जरायनानै दोनथ' नागिरदोंमोन जायासै थेवब्लाबो बे बारान्दायावनो सासे बे लाइटनि मेकानिक सासे लिंनानै गोदान प्लाग लगायनानै बेखौ फिक्स खालामनानै बारान्दायावनो दोनबाय आरो ना बे फिसा बेलकनि थानायावनो बेयावनो दोनहैबाय आरो लोगोफोर जोंहा थांलायनोसै बेरायनो जोंहा थांलायनोसै बेरायनो